इउपिपिएल सरकारनि समाव जाख्लनायनि अजद थामजिद' हरिसिंगा बियाबाव सोमजिदों बे गिलु बालु जाख्लनायनि अजदआ बोसोर बोसोर बारलांनायनि उनावबो लुफुंजायाखै गंसे PMAYG न'आ सासे गारि ड्राइभारनि मुङाव फैनाय न'खौ लुफुंना होयै बाथ्राया बेसेबां गनायथाव दिनैनि सानाव मोनसे गिदिर सोंलु जानानै थाबाय बिटिआरनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा जाय समाव गामि गामि गोरिब थाखोनि सुबुंफोरनो सरकारि न' लुफुंनो थाखाय सान हर खामानि मावबाय थानाय समावनो दिनै हानजानि सोद्रोमाफोरा गोसोम दागो फोनांनो थांगासिनो दं नामा मख'नो गोनांदि 2022 मायथाइयावनो अदालगुरि जिल्ला हरिसिंगा BCDCनि आवथायाव थानाय कासिबारि गामिनि सासे गुबुननियाव गारि सालायना जिउ खुंग्रा गुनिराम बसुमतारीनि मुङाव फैनाय PMAYG न'खौ गामि सेनिनो इउपिपिएल हानजानि सोद्रोमा थामहिनबा अदालगुरि जिल्ला सयेल कनजारभेशन बिफाननि IWMP मावथांखिनि मासिगिरि फ्रान्सिस बसुमतारीया 2 बोसोर जालांनायनि उनावबो लुफुंना होयैया दिनैनि सानाव बेसेबां लासिंसिं बेराफारसे मासिगिरि हेमंग बर'खौ मुलाम्फागिरिया बुंसेयावबो जेबो राहा लायाखै होननानै अजद होदों दिनैनि सानाव न' बिगोमाया बेफोर गासै जाथायनि सायाव बियाबनि MCLA सन्जय सरगियारि बिथाङा मा राहा लागोन बेखौ उनावसो मिथिसिगोन थांनाय माबायावहाय 2022 सावनो आंनि न' सरकारि न' बियो हाबदोंमोन फैसा दा बेखौहाय जोंनि हरिसिंगा PCDCनिफ्राय माने लुनो थाखाय बै मा होनना बुंगोन बेखौ चेयारमेना जितु इउपिपिएलनि कर्मिफोर बिसोरनो दायथ' होबाय दा जोंखौ बेनिफिसियारिखौ माने माबा होआखिसै आरो स्कप होआसै लुनो थाखाय बिसोरो हेन्डेल खालामबाय बे हिसाबैनो आङो फैसाखौ बख'ना होबाय फार्स्ट किस्तिखौ बे लुग्राया जाहैबाय माबामोन फ्रान्सिस बसुमतारी बिनि आखायाव होदों आरो बे हिसाबैनो न'खौबो फार्स्ट किस्तिनिखौ जेनेबा मा होनना बुङो बेखौ फाउन्डेसन ओमफ्राय जेसेबांसिम जानांगौ बे हाफ वाल बेसिमहाय जाहैबाय बिनि उनावहाय जितिया जिअ'टेक जानानै आरो सेकेन्ड फैसाया हाबबावबाय बेयावबो आङो जेनेबा सेकेन्ड फैसायाव हाबखांनायनि उनावहाय माबानो खबर हैबाय चेयारमेननो दा बे चेयारमेनाव जेनेबा आं बुंहैदोंमोन आरो न'खौ नैबे सेकेन्ड किस्तिनिफ्राय आंनो लुनोसै नामा होननानै बेवहाय बे सारा बुंबाय जे बिसोरो फार्स्टनिफ्रायनो लुबाय बिसोर लुथोंसै बर'ना होदो फैसाखौ होनबाय बे हिसाबैनो आं आरो बे फ्रान्सिसनो होबाय आरो फैसाखौ आं बेनो जों रायलायबाय बै लुग्राजों फ्रान्सिसजों जे न'खौ उननि थाखाय लुबाय थानोथ' हाया जि सरकारनि फैबाय बेखौहाय एसे मोजाङै आं बुस्थुफोरखौ दंफांफोरखौ मोजां होगोन होननानै बे सकाट दरजानि सकाट आरो खोरखि सकाट आरो गोजौनि बै मा होनना बुङो बेखौ भेन्टिलेसन बेफोरखौ आं लाबोगोन होननानै फैसाखौ आं बेनो बे सेकेन्ड किस्ति हाबनाय फैसाखौ 30,000 हरदों बाखि फैसाया आं लाखिथ'दों आरो बिनि उनावहाय बिथिं फाउन्डेसन माबायावहाय हा सोनाय मानाय बेफोरनि हाजिरा अनेक दाननांगौ दं नालाय बेफोरखौ आङो लाखिथ'नाय जादोंमोन आरो बे फैसाखौ बिदिनो थायै थायै न'आ कमप्लिट जायाखै दिनैसिम 2022निनो न' फार्स्ट लिस्टनि न' दिनैसिम जेनेबा न'आ कमप्लिट जायाखिसै
दा बबे बिसटिसिनि आन्दाराव गोलैयो बे? बे हरिसिंगा पिसिडिसि। चेयारमेना मा नाम? चेयारमेना बाबलु बर'। बिथांनि नामा हेमंग बर'बो चेयारमेन नामा। दा नों जनायाखै नामा बिथांमोननो? बिथांमोनखौ आं जनायहैदों, खारन आं खेबसे नङा खेबब्रैसो जाबाय चेयारमेन सारनोबो जनायहैदों। बिदि जानानै दङ, दासिमबो कमप्लिट जायाखै न'आ होननानै। दा बिथांमोना मा बुङो? बिथांमोना बुंहरो जे जों सावरायगोन, सावरायनानै न'खौ लुफुंथारनांगोन, बे खोथाखौ बुंहरो। मा समनि बाथ्रा बेयो? बावाखै बेयो, जेनेबा बे 2022निनो फैसा हाबनाया, दाथ' 24 जाबाय नै। लुफुंजायाखै? गैया, लुफुंजायाखै, बे आद्रायानो दं दाबो। जाय लुग्रा बिथाङा मा होनो नोंथाङा बुंब्ला? बिथाङा बुङो आंथ' न'खौ लुला, बे हिसाबाव बुङो आं न'खौ लुला, लुवाबा सोर लुगोन आं बेखौ सोङो आरो, आं फैसाखौ हरनोसै बेबायदि बुङो आरो। दा दिनैसिम फैसाबो होफैया आरो न'खौबो लुना होफैया, बे अबस्थायाव दं आरो। दा नों मा लुबैयो? आंनाथ' न'आ जाफुंनांगौ, बियो गोरिबफोरनि न'सो नालाय, जिहेथु जोंहा जेबो गैखाया, आंनो न' नांगौ, न'आ कमप्लिट जानांगौ। आरो बे गाव मा हिसाबै लुना होयो ना फैसा होफैयो बे गावनि खोथा, खिन्थु थाबैनो जानांगौ, आं बिसोरखौ रिकुवेस्ट खालामो आरो। नों गाहायै मा मावो? आंथ' जेबो मावा, आं ड्राइभार, गारि सालायो आरो फिसा फिसौ बिदिनो। गुबुननि, गावनि नङा बिदि आरो। दा नों मा खावलायगोन सरकारखौ? सरकारखौ आं बेनो खावलायनो साननाया, जिहेथु बेफोरखौ एसे खबर लानांगौ, नायगिदिंनांगौ, जिहेथु सोरनिया माबायदि जानानै दं। न'आथ' कमप्लिट जानांगौखा नालाय, बे हिसाबै आङो सोर मा खालामनानै दोनदों बेखौ एसे खबर लानांगौ होननानै आं सरकारनिसिम खावलायहरो आरो।